संखांबाय नै मोनजाबाय नै मागोनि प्रिपारेसन सोलिबाय सिबिं सुनानै फोरानबाय सबाय बादाम बे माबायाव होगोन इखौ सबाय गोरानाव आट खारि ना मा होनो दाउदैजों ओंखाम जाबाय हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फरायहरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आंहा नै दा फुंनि ब्रेकफास्ट ओंखामबो जाखांबाय दाउदै एवनानै बोरायाबो हासबेन्डआबो जाबाय ओमफ्राय मा होनो फुंनि खामानिया जोबथ'बाय आरो ओमफ्राय आङो गाबोननिफ्रायथ' मागो नालाय मागोनि एसे न' आरि सुस्रांगोन ओमफ्राय जोंहा दिनै आइमोना मागोनि सिथावबो देगोन आरो सिथाव देनो नागिरदों माइरं सोमनानै दोनबाय आइया उवाल गायहेन माबा माबि मावगासिनो बियो ओमफ्राय आंहा दायो बैग्रि खाहैनो नागिरदों आरो बैग्रि फिथाइ थाइनो थाइथामखौ लामायाव नाहैनो नागिरदों आं थास' ओंख्रियाव होनो माने बोराया होनदों आरो थास' बिथ'रि ओंख्रि गोजौ गोजौ गाहायाव दंना गैया र' नागिरनायना लानानै फैबाय आंनो एसे थास'आव होनो होननानै थोसिगोन बियो मागोनि एसे न' सुस्रांनानै दोनखानोसै दिनै गाबोननि इसिं आरिखौल' सुनोसै आरो हेपि मागो बैसागो लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोननिसिम मागोनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय बयबो इन्जय खालामदो बयबो रंजादो मागोनि फिथा सिथाव जालायदो बयबो जोंहाबो न'आव बिनिनो प्रिपारेसन सोलिगासिनो आरो नालेंखर आरि हाननानै दोनबाय जोंना बाबायाबो ओमफ्राय दाहाय माने बाजै फैगोन आरो जोंहानि न'नि बे अनखौ देनो हाया हारसिं देनो हाया नालाय ओंखायनो इसोर सानैजों देगोन आरो भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना नुलांबाय थागोन जोंहा मा मा एवगोन मा मा बानायगोन मागोनि थाखाय नालेंखर आङो न' सुखांबाय बारा बुरजा सुवाखै आरो टिभि दं ओमफ्राय जों उन्दुलांबाय खामसालिफोरखौ सुबाय गाबोन इसिं ओमफ्राय बे ओंखाम संग्रा बेफोरखौ सुनोसै आरो मागोआथ' गाबोनसो नालाय दिनै संक्रान्ति खोमा नामा दायो आं दसे जिरायबाय आरो मेंनाय मोननानै ओमफ्राय आङो दा थास' ओंख्रि संहैनोसै आरो माइरं सुग्रोनोसै माइरं रन्दैखौ होगोन आङो माने एसे खन' गोथाव जानायनि ओमफ्राय माइरं रन्दैखौ फुदुंनानै होगोन आरो थास'आव थ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो बायनि थास' नाफाम मागोनि फिथा देबाय aku cuma dengar oh betul
बे खनना दोननाय माखासे बेखौ सिंनिफ्राय लाबो सारफुनांना मोनाखै सिगिनिखौ दैखांगौमोन देनो हायाबा खर'खौ दोनलै गाबोन नालेंखर लारु बानायसिगोन अना नै नालेंखरखौ सिनिजों एवखांनानै जि सिथमनानै दोनबाय नालेंखर लारु ओमफ्राय माखासे ओरैनो सिनिजों नालेंखरजोंल' ओमफ्राय माखासेखौ आइया बै अन गुन्दैखौ होदेरनानै बानायदों आरो नैबे उनाव लखबनानै अन गुन्दै होदेरनानै एवनाय आरो बे मा होनाया सिथम साबसिन जायो माथा जाबायना स्लिम जायोना बिराद सिथुमखांबाय नै मोनजाबाय टेस्टि आइया माखासे सिथाव एवबावसिगोनसो एवनानै दोनसिगोन आरो दिनै माखासे थ' बिदिब्ला थेंक इउ स' माच मोननिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नो सानबाय दा मोनाबाय फैनो बाय बाय हेपि मागो बिहु लोगोफोर ini naling pun bisa